गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअआ जागोन माने आङो जलफै जानो नागिरदों आरो जलफैयाथ' न'आवनो दङ ओमफ्राय होनब्लाबो जायाखै आङो जलफैखौ ओमफ्राय दिनै जलफै जानो नागिरदों बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै दाना जायफ्रा नायनो गोसो आंनि भिडिअखौ नायनो गोसो थुदो बिदिब्लालाय भिडिअखौ नायलांदो आं भिडिअखौ जागायलांसै ओमफ्रायो सेन्देल गानदों र' भिडिअखौ जागायनायनि सिगां ओमफ्राय आङो मैया ना गुरदोंमोन नालाय ओमफ्रायो ना लामदो आरो ओमफ्राय बे नाखौ नायहैग्रोनि र' मावजिबो दं नालाय मावजिफोरा जानो हागौ नाखौ ओइ बारियाव लामदों बेलासे जाबाय लोगोफोर बेलासेब्लाबो जानोसै आङो जानो गोसो जादों ओइ बारियावसो फोरानदोंमोन नोंसोरबो नायदो नाखौ रानदोंना रानाखैथाय नै बारियावहाय आङो ना फोराननायखौ नायफैबाय ओमफ्रायो जलफै जानो थाखाय आङो दुन्दियाबो खाना लांखानोसै नै बारियाव दङ नालाय ओमफ्राय नै बेयावबो फोरानबावदों नाखौ नायनो हागोन नै बेबायदि खादा बानायनानै फोरानदों आरो खादा खानानै ओमफ्राय जों सोर दङ आं खिथानोसै जोंहा रुपुलु आरो आंल'सो दं रावबो गैया रुपुलु जोंहा रुपुलु आरो आं जों सानैल'सो दङ सेस्लायाबो जा लेथ्रा जाखाबाय सेस्लाखौनो एसे सिबग्रोनोसैदां आङो सेस्ला सिबखांनानै ओमफ्राय जलफै हाननोसै ओमफ्राय जलफै हाननानै जलफै जानोसै नै आं दुन्दियाखौथ' खाखाबायानोसै हागोनसो ओमफ्राय नै जिबो आवथायनो दोंसोयो जिबो आवथायग्रोना लानांगोन मालाया मानो उल्था जानानै थाबाय थायोलै बिदि फासयलांसै आङो बिदि फासयलांनोसै बे दुन्दियाखौ आङो बैयाव दोनहैगोन फासयनानै बेयाव दोनथ'नोसै ओमफ्राय र' आङो जलफैखौ हानहैनायनि सिगां मोननैसो सेलफि लाग्रोनि सेलफि लानो होननानै आङो माने लिपस्टिक गोजा लालायलायदो आरोना बेयावसो मोजां नुयो नैबेयाव रुपालि नों नुजाया नामा भिडिअ' जोंहा रुपुलु दङ न' सिङावहाय दङ इउटुबाव भिडिअ' नायगासिनो ओमफ्राय आङो भिडिअ'आव नुजागोन ना नुजाया होननानै सोंदो आरोना ओमफ्राय नुजायानो नुजानो बादोनो बेनिखायनो लाला आङो सोंनासो लाग्रोखायो आरोना माने सोरबा भिडिअ'आव बिराद थानो बायो नालाय बेनिखायनो सोंनानै लाग्रोयो सोरबाफोर भिडिअ'आव नुजागोनब्लाथ' नुजागोन बुंखायो आरो नुजानो गोसो गैयाब्लाथ' गैयासै ओमफ्राय लोगोफोरा आं मैया ना गुरदोंमोन नालाय ओमफ्राय आखाया आंना ना सिंगि गावजानानै जा बिस जाजोबना थाखादों दाथ' आरो गोजां बोथोर ना फिसा माबा मोनसे जानायानो बिराद बिस जायो न' आरो ना सिंगि ओरैबायदि बिस आखाइफोरा थुख्लाबजोबना दं आंना आसुगुरफोराबो जा लेथ्रा जाजोबखादों जा साखादों ओमफ्राय आंना आखाया ना गुरनाया ओमफ्राय आङो सेस्ला सिबग्रोनोसै बिनि उनावसो आङो जलफैखौ हाननो हागोन ना हायाथाय बिफाङाबो जा गोजौखा जुदि जलफैखौ हाननो हाया अब्लानिया आङो मोखैथ' जानो लुगैदों नालाय जलफैखौ मोनजायाब्ला नारें माबाखौ जागोन आरोना नारें काजिखौ जागोन जेखि जाया मोखै जागोन सेस्ला सिबग्रोनोसै जान्दा नामायनो आङो गाहायनिखौनो हानगोनहाय
Yang dong ay lekai ni kiri ba. Nusya khamsi cikara. Rohai rohan naik lan. Nang caja makan itu eh nanti. जलफैखौ आं हाननानै लायखांबाय लोगोफोर ओमफ्राय दाना बानलु सावनोसै जलफैखौ मा होनगोन चिक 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 खालामसै ओमफ्रायो दुन्दिया देनोसै जानोसै जाग्रा रावबो गैया आं हारसिंल'सो बिनिखायनो आं बांद्राय हानासै थाइब्रैल' हानबाय थाइब्रैब्लाबो आङो जाजोबनो हागोन ना हायाथाय मिन्थिया जिखि जाया जानोसै आरोना र' मेंलायलायबाय आङो जा गोलाव दान्दायाबो जा गिलिरथार मेंलायलायबाय थिखांनानै बानलु सावदों नै लोगोफोर बानलु सावदों जलफैखौ माबाना लाखांबाय मा होनगोन रुकिना लाखांबाय माने फिसा फिसा खालामना लाखांबाय आरोना ओमफ्राय नै दायो आङो बानलु सावगासिनो ओमफ्राय सेफ्लेनानै जानोसै एसे नायग्रोदो माने आं जलफैखौ बेबायदि बानायनानै लाबाय फिसा फिसा बानायनानै लाबाय ओमफ्राय बानलुखौबो नै सावनानै लाबाय थाइब्रैल'सो होदों आङो जा लुगोसाखा बे बानलुआ ओमफ्राय संख्रि लाबाय दुन्दिया लाबाय ओमफ्राय दाना आङो बे बानलुखौ सेफ्लेनोसै नै देग्रायाबो दै खाथियाव दंखायो बेजों देनोसै गुन्दै गुन्दै खालामसै ओमफ्राय लगायनोसै जानोसै खुलिगबाय आं लोगोफोर जलजलि देथारसै आङो लगायनानै लाबबाय नै लोगोफोर लगायनानै बुङो जिखिजाया आं लगायनानै लाबबाय ओमफ्रायो मबाइलखौ आंना दोननो थाखाय स्टेनाबो गैथ'आ आंनाव सासे लोगो लांदों ओमफ्राय आङो मबाइलखौ मोनसे जायगायाव दोननानै जनानै आराम जाबाय थानोसै र' मबाइलखौ आं आरामसे दोननानै लाबाय ओमफ्रायो है मावजि मानो बिदि नोंलाय गासै खायसो ओमफ्राय आं जानो लुगैथारबाय नै लोगोफोर नायलाय गोथाव नुदोंना नुवाखै आं बेयावहाय थाव गोथां एसे होबाय थाव गोथां बानलु गोथां दुन्दिया गोथां गासैबो गोथां जलफैयाबोथ' गोथां ओमफ्रायो जाना नायनोसै आं खुदैसो गसोबाय लुगैनायासो बारा जाबाय गोथावा बिराद गोथाव लोगोफोर ओमफ्रायो जा हाथाय गैखादों गोथाव जादों मोखै बुस्थुआलाय गोथाव जाखायो हिन्जावसाफोरनि थाखाय गोबाव जाथारबाय आं लोगोफोर जलफै जायैया थांनाय बोसोरावथ' जास्रायाखै आङो नै देग्लायबो नै मालायफोरा जाखांजोबनानैसो फानलाबो जा लुगैसोखा जमा जानायबासो मोजां जागौमोन न' नायनोबो राव गैयादि लोगोफोर आं हारसिं जाबाय गामिनि लोगोफोरजों जानोबो जोंहानि न'आ आरे साइड गोजानथि जाबाय नालाय गामि गेजेराव नङा बिनिखायनो गामिनि लोगोफोरजोंनो ज' भिडिअ बानायनो मोना आरोना आङो माने आंनि गामिनि बिहामजो लोगोफोरजों मन'दोसो आं अरनानै जाबाला हाथायानो सेस जाजोबो आंना खननैसो जानायावनो गुंग्राय गोरलै गलायलायबाय हालो आयता सारा लुगुसाखा जानो हाला नै लोगोफोर आं इसिनि जाबायानो बहुत जाबाय नै खिन्थु बे सानसेबां थाबाय आरोना जानो हाला इमान बुरजा आलु गोसा गोखैबो गोखै दानसै आं भिडिअखौ फोजोबनोसै लोगोफोर आं जलफैखौथ' जाजोबनो हायासै
गारनोसै आरोना खायसेखौ ओमफ्राय जा लुखाबाय आंखौ ओमफ्राय रायज्लायनो हागौ जालायबाय ओमफ्राय दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोरलायलायबाय बाय बाय